लोगोफोर, आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइखौ आंनो लिरदों। गिबि खेब खन्थाइ लिरनायलाय खन्थाइनि बाथ्राफोराव गोरोन्थिफोर जायोब्ला अन्नानै निमाहा खालाम। आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। खन्थाइनि मुं बिदाय। बिदाय। गुबुन हारिजों नासयजानाय, गादब जानायखौ उदां खालामनो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि सिमां मिजिं थांखि लानानै बिदाय लादोंमोन गावनि आंगो बिमा बिफा, बिदा फंबाय सोरबा लादोंमोन आंगोनि बिसि, आंगो थैनि फिसा फिसौ। नाजायै नाजायै 34 बोसोरसिम नाजाबोना गोजोन गोरोबथा खालामनो हादोंमोन। गोसोआव गोजोन मोनदोंमोन। सोरबा रंजादों, सोरबा मोसादों। बर' बिमानि मेगननिफ्राय बोहैदोंमोन दुमब्रुद खुसिनि मेगन मोदै। सानदोंमोन न'खरजों रुजु रुमैयै अनज्लायना संसार जानो। नाथाय गासैबो फैमाल थांबाय। दासिमबो जोबथेसालियाव दुखु दाहा लानानै। बे बिदाया अरायनि नङामोन, नाथाय दा मिथिबाय। लोगोफोर, जायफ्रा नायदों अन्नानै जादों जायाखै कमेन्ट हर लोगोफोर, जाहाथे आंबो साबसिन बानायनो हानाय बायदि। एसेनोसै लोगोफोर, सोरबाफोर नायदोंब्ला लाइक खालाम, कमेन्टखौ हरनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।